So, hello logofer, good morning to you all logofer. Kan nोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आं मा बुंनो सानदों आरो मानि बिसय माने बाथ्राखौ बुंगोन दिनै नोंथांमोना माने हमनो हाखाबाय थांनायल' नायनानै। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे दा सम बहुद माने अखा हानानै दैबाना जागासिनो नंगौना नङा? दैबाना जानानै आरो न'फ्राबो लोमलागासिनो टाउनफ्राव बेफोरबायदि आरो गामि ओनसोलफ्राव लोमलाबायगासिनो। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे नोंथांमोना मोजाङै साबधान थाबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर दैयाथ' बहुद माने देरगासिनो माने भुटाननिफ्राय माने दैखौ बारा हगार हरदों होननानै मिथिनो मोन्दों लोगोफोर। थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ माने बुंहरो आरोना साबधान जानो थाखाय जे नोंथांमोना साबधान जायोबा गावखौनो गाव थ' मोजां आरोना। मानो होननानै बुङोबा बे भुटाननि मानसिफ्रा माने जोंनि इण्डियानि मानसिफोरखौ मेगन साखायो नंगौना नङा? थ' बेखायनो बिसोर दैखौ बारा हगार हरदों जानो हागौ। थ' लोगोफोर नोंथांमोना माने साबधान जाना थायोबानो जाबाय। नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय जे साबधान थानो थाखाय नङाबा नोंथांमोना माने खैफोदाव गोग्लैगोन, खस्थ'आव गोग्लैगोन आरोना दुखु दाहायाव। थ' लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदोंमोन जे नोंथांमोना खैफोदाव दा गोलैथों। जे दिनैनि बुंनांगौ बेनो आरो दायो दैबानाजों गोबां मानसि थैलाबायगासिनो आरो थैनानैबो आरो न' स' लोमलाबायगासिनो गोबां बुस्थुफोर खहा जाबाय न' स' बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर नोंथांमोनाबो माने साबधान थाबानो जाबाय आरोना। थ' लोगोफोर दिनैनि निउसआ बेनोमोन नोंथांमोननिसिम खावलायहरनाय। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो आंखौ सानफ्रामबो सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय लोगोफोर नोंसिनिसिम माने थेंक इउ स' माच आरोना लोगोफोर। थ' बेनोसै थ' लोगोफोर आंखौ सापर्ट खालामबाय था बिदिनो थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय।